जतना लामसागो जोंनि इउटुब चेनेल नायथ'नाय दाखु बुखु मार्के जों सना जों तिनि आरो फाइसा बैजाक मंगल चंद्रपारा दुस्की आमसानि आरो जों तिनि हांकर मताय एबा हांकर केर खामानि जों किसान आलिनाय अजगा जों तिनि आमसानि जोंनि दुस्की आमसाते पटल पुलिमपुर आमसानि जक्ता चौधरी थुमै जों तिनि आरो कायसा हांकर केर मताय खायजोंनाय अजगा जों चालायमुं नांलायमुं बनुकजोंनाय बा चालायमुं नांलायमुं नांलायनाय अन बागै लवाजिजाक संनाय रक तै आमसानि दाखु बुरक लुबरक खबै तिनसिं अजगा हांकर केर खायमान जाक जक्ता ताहु जों हामबाय माइयाफोर जों आरो तिन चालायमुं दंलायनाय ओंखाय चालायमुं नांलायमुं यागलबो जों आरो तिनि अखायजे थाजिनि खोनालायनाय फाइसा बैजाक जोंनि त्रिपुरी खटिया समाजनि एक्जिकिउटिभ मेम्बारक लामसुलायजाक आमसानि लुबरक अक्रा चाक्रारक ओंखाय जों तिनि अ जोंनि हांकर एखेबा दैबुक नाथाय खुलुमानि अजगा जतन जों जोंनि आमसानि अंगै जों लामसुलायजाक त्रिपुरी खटिया समाजनि आदं सेन्ट्रेल कमिटिनि बरंनो फाइसा बैजाक बरंनि बागै जों तिनि अजगा तिनि दुस्की नासिंलायजाक तै बरंनि खुक्टै जों तिनि आरो थाइजा थाइनै एखेबा कका हामका हामबक जों खोनालायनाय दामनि अब बफुरनि सिमिं जों खालायजाखाबा दामनि बागै खालायजाखा अबहाय ककथाय रक जों तिनि गाहाम गाहाम खोनालायनाय नाय थंदिना रक जयाखै जोंनियाव matai khaimani matai pemani yaglo जों हायना हाय जों ताग नायलिफैनाय सेमा सोंलायमानि जों माताय खैमन पुरे जों सेमा सोंगो तै तैबो माखारो अबहायनो जों जोंनि श्री सिटिनि रायजोनो जों तिनि रोखसबैनो जोंनि हांकर केर माताय खैमनि यागलो जों दाबो सेमा सोंलायनाय सेमाखौ जों खोनालायनाय पुरे जों तै खालायै अबन हायकै जों कखैजे थानि खोनालायनाय तै जालायमुं नांलायमुंनि दिगि खालायनाय ओमफ्राय जों साइमाना जे तिनि माताय खैमनि हांकर माताय खैमनि यागलो अजगा जों चौधरी 48 जना चौधरी तै जों तिनि अजगा हांकर माताय खेलायजाक नेते अजगा बिनि यागलोबो जों असायरंनो असाय खोनाय थांगो असायरंनि खुक्टै जों तिनि बनि जोंनि आमसाय ताख्लाय बहायनाय बा माय खलगनि तै रां पैसानिफ्राय जों तिनि नायलायनाय ओंखाय सेमाखौ जों खोनामान पुरे जों ककथाय जाथायनि खोनालायनाय जोंनि बरम गरांनि खुक्टै हामबाय 간장나이 와텀니 컴퓨터 라이야 사 와텀니 컴퓨터라 안 컴퓨터 2,000 라이야 2,000 나 아파이 가가 2,000 라이야
Kinzaya, oh kinzaya batu tadi, abang ta, anari, nidi ni mau teh ha. Ibu kena aku tuh sama. Mà cả hãng ông lấy bán vào quay sân cho nó sang ngay là Tôi cũng đâu, nanya nanya nanya. này nhá thì tăng tông mẹ tông có mày thì mà mình tăng đây cho ngon thì tùy tùy thì theo phi thảm Ya batu. Enggak soal memantau sebenarnya sama. ada kali Central Committee ini sibuk betul sama ini meskipun ini Angkor ini Central Committee ini member dono dono saja tadi saya Ini ro manjak penai toko kang marwai borong pidani lumaya paro tayo ro manjak penai tako kra toto Chaudhary Khandolkar bare tay parani toto adong song toto nani ব্যক্তিগত থাকে toto na khakam ya paro যে বছর ওয়াইসা ত্রিপুরা ক্ষত্রিয় সমাজনি উদ্যোগে তিনর जों हांखर मथाय खायलायो जत ताखौ बुखौ पुरुम कुथुम मिलायो ताकलायबाय 3 बছर हा बिसिक दाम खासन खायलाय माने जत बायना मिले होय थानचाकलाय जोंर जेने मथाय तुइबुगु जेने खवाय दैमा अरने दुस्के तुइसा अर बान्धाका तुइसा लस्को तुइसा अब हायकै जों दै खुलुमलायो तामने हिमबा जों दिनै जानानै चुकनानै जों माथायनो दियायलायो ओमफ्राय प्रत्येक बोसोरनो जों अब हायकै जुदि खालाय थांमाखांखाय दिनै जामानै दिनै नखुङो सामारि सामारि फाया होननाय आं आसा खालायो आंथ' बिसि सानानै गोरै শুধু চিনি দুষ্কি আমচাই সিমিছে অবহাই খাইজাক দङ কিন্তু চিনি পাশাপাশি এলাকা দङ যেমন রায়দাসি ইয়াকরাই বাজার আং সাইড রক বরক আं খুঁজनाय মানে ক্ষত্রিয় সমাজ তামো বরাবো সিসিয়া তামকা হাंखरफ्राय বরাবো সিলিয়া ओंखाय आं आंनि लगे संसिनि अरनि जारा चौधरी दंनाय रकनो आं कयनाय आरो जागाबो थाङै जों प्रचार मा खायलायनाय प्रचार खाई जों आरोबो जतनो गामि चौधरी चंगै चिनावतो गमाय थांका चौधरी माने लायलिया कोनो कोनो पाराओ बुफांनो चौधरी रिटनिओ आव खूब मने कथा कक पारा खाओ किन्तु बुफांनो चौधरी रिउ चौधरी मातो जों बरनि रुवाय मानानि बरनि साजेसन मानानि कायसा बिचार व्यवस्था मानानि आव हाय जिबले किन्तु आव बुफांनो रिटनिखा आव जाते केबोनि पारा जुदि आबो हाय बुफां रंनो रिखांखाय आबो चाय एकलायनाय आ बुफां रंनो रियावै पाराओ कायसा 4-5टा परिबार तैफान कायसा मिलिवै जों नोंनो चौधरी होननाय जंहांखाय बेलाय हामनाय कारण दिनै दहो फांसन सायखोनारखा दिनै कास्टमारि लरक फाय दङ दिनै भबिष्यत उज्जवल बुसखाङो दिनै जों नुहुर दङ ओमफ्राय जतनो हागौयै दिनै जारा बाद बाकी ग्राम खाजागिया चौधरी चंजागिया आरो रग जत पाल मिलिवै सालाय कलाय खायै जों बसखां दिनो बे बागाव थानन बागै आं जतनो गबगैनो आंनि कक थायजा फायनि अरन बायदि दिखा जतनो खुलुमबाय